Welcome to back my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय आरोखि। दिनै मानि सायाव भिडिअ लाबोगोन बेखौ नायलांबाय थादो फारि फारि स्किप खालामालासिनो आंनि भिडिअखौ। चलो बिदिब्ला नोंथांमोननो देखायनोसै। नै एन्जर गाटा नुबायना गाइसमोन? तो फाइनाली गाइसमोन नै नुबाय एन्जर गाटाखौ। गासैथिंबो गाटाजे गाटा आरोखि नै बेयावनो सादोंमोन गाइस। बायला जिलासोलै गाइसमोन जोंना न'आ मा बुंनो आरोखि ना गोरिब जिबन। नैबेयाव दिखोना दोननाय माइखौ नैबेयाव दोन्दोंमोन आरोखि ना नै एन्जर गुदुङा नुबायना गाइसमोन। ओरै हाबलांना ओरै ओंखारबाय आरोखि ना थमब्लेट। बेनिफ्राय माइखौ नैबाव दिखोना दोन्दोंमोन आरोना नैबे फानजोंनो नै एकदमबारे बानायब्रबनाय आरोखि ना नायदो गाइसमोन। बानायब्रबनानै नैबाव साबाय सानानै नांबाय आरोखि। नुबायना गाइसमोन बेबायदियाव खि सोरबा रैखा जाबावो आरोना बहा खारग'नो बेफोरबायदि एन्जरानो गेब्लेलांगोन आरो। अमा बेदरखौ जानो गारनानै एन्जर बेदरसो जाबाय थाग्रा खालामसैलाय आं एबारनिफ्राय। बारा सावथालि हिनजावखौसो जुलि लागोनला हाहा नङादा बिदि गाइस नै सुबाय आरोखि ना बेसेबां जायो होननानै एन्जरखौ। दा नैनिफ्राय एन्जरखौ सावनोसै सावनानै आरामसे गोदानोसै जानोसै आरोखि। बोरमा दारि ना मा होनो ना अन्थाइ बाजाब बेजों आराम जानोसै आरोखि।